Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउस दङ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिल सुंद'यै AHSEC नि मोनसे गोनांथार फोसावनाय HS फार्स्ट इयार एबा सेथि बोसोरनि आनजादखौ फैगौ एप्रिल आरो मे दाननि गेजेराव खुंनाय जागोन होनना AHSEC आ फोसावो आनजादनि फर्म फिलआपआ 20 मार्चनिफ्राय 10 एप्रिलसिम अनलाइननि जोहै जागोन होनना AHSEC आ फोसावो क'क्राझाराव फोरोंगिरि बेरलाव बेरथाव ब्रह्मखौ इनायै बुथारनायनि थार बिजिरनाय नागिरनानै दिनै एबसुआ 2 घन्टा सोमावसारदों थांनाय 9 खालाराव क'क्राझार जिल्लानि फुकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय 3 खनानि 918 नं खुमगुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेरलाव बेरथाव ब्रह्मखौ इनायै बुथारग्रा दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव क'क्राझार चिल्ड्रेन पार्कआव 2 घन्टा धरना हाबाफारि दिन्थिफुङो वी वान पिस बिटिआर दायनिगिरिखौ फासि होनांगौ बायदि स्ल'गेनजों एबसुआ ओनसोलखौ गोमखांहोयो बे धरना हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै जाथायनि थार बिजिरनाय नांगौ होनना सरकारनि खाथियाव दाबि दैखाङो रासिया इउक्रेननि दावहाया दिनै 17थि सान रासिया इउक्रेननि दावहाया सानफा एफा गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोनगासिनो रासिया इउक्रेननि दावहायाव बांसिनै रासियानि सान्थ्रिया इउक्रेननि सान्थ्रिनि सायाव गाग्लोबनायखौ जों नुनो मोन्दों नाथाय बे बाराव उल्थायै रासियानि सान्थ्रिनि सायाव इउक्रेननि सान्थ्रिया गाग्लोबनाय खौराङा सोराङाव फैदों इउक्रेननि सान्थ्रिया रासियानि सान्थ्रिखौ पेट्रल बमाजों गाग्लोबदों रासियानि सान्थ्रिनि सायाव इउक्रेननि सान्थ्रिया ड्रननि मददजों पेट्रल बमाजों गाग्लोबदों मुंख'नो गोनांदि रासियानि सान्थ्रिखौ फोजोबस्रांनो इउक्रेननि सान्थ्रिया नांथाबगासिनो गुवाहाटीआव सासे एटीएम कार्ड सिख'ना लाग्राखौ हमनो हादों दिसपुर पुलिस थानानि इस्ट गुवाहाटी पुलिस डिस्ट्रिक्ट सुंद'यै EGPDनि हानजाया 6 माइल ओनसोलनिफ्राय एटीएम कार्ड सिख'नायनि दायाव रामदायाखौ हमो हमजानाय सुबुंखौ हारियाना रायजोनि हिसारनि थागिबि रामदाया होनना सिनायथिनाय जादों पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला पुलिसआ रामदायानिफ्राय गुबुन गुबुन बेंकनि गासै मोन 17 एटीएम कार्डफोरखौ बोखांनो हायो मैया मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हानजाया मेट्रिक आनजादनि सायाव सेबानि चेयारमेन आरसि जेनजों सावरायलायदों फैगौ 15 मार्चनिफ्राय जानो गोनां मेट्रिक आनजादखौ मोजाङै खुंफुंनाय देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादआ 60% सिलेबासनि सायावनो जानाय कभिड-19 जों गाग्लोबजानाय फरायसाफोरखौ आलादा खथायाव आनजाद लिरहोनाय आनजाद समाव जाहाथे मोब्लिबा दसेबो थाङा बिनि थाखाय APDCL नो लाइजाम हरनानै राहा खालामनाय आरो मोनफ्रोमबो आनजाद हलाव CCTV-खौ आबुङै होजोबनाय बेफोर आयदानि सायाव गुवारै सावरायलायो थांनाय माखासे दान सिगां सिखारिफोरा सरकारनो हाथियार गथायखांसेयावबो सिखारिफोरा सिखार खालामनायखौ नागाराखै क'क्राझार जिल्लानि रायमना माहारियारि हाग्रामायाव मैहुरारि आरो हाग्रा बिफाननि गेजेराव हिंसायारि जाथाय सोमजियो सिखारिफोरा हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ गोबाव खुख्रि सिखाजों गाग्लोबनायाव सानै हाग्रा बिफाननि मावफारियाया जोखोम जायो जोखोम जानाय सानै मावफारियाफोरखौ कसुगावनि थागिबि जयन्त नार्जारि आरो रनेन्द्र औवारि होनना सिनायथिनाय जादों अनन्त बसुमतारि मुंनि सासे सिखारिखौ हमनो हायो होनना हाग्रा बिफाननि बिबानगिरिया फोरमायो हमजानाय सिखारि आरो सिखा खुख्रिजों दानख्लाबजानाय सानै मावफारियाफोरखौ क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो बे जाथायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा सासे सिखारिखौ हमनो मोन्दोंब्लाबो माखासेया खारखोमानानै दङ होनना हाग्रा बिफाननि बिबानगिरिया फोरमायो मुलुगनि गोहोगोरा हादरफोरा रासिया इउक्रेननि दावहाखौ होबथानो थाखाय रासियाखौ गुबुन गुबुन बिथिङाव बेन खालामनायनि उनावबो रासियाया इउक्रेननि सायाव गाग्लोबनायखौ दोनथ'वाखै आरो सानफ्रोमबो गिख्रंथाव गाग्लोबगासिनो इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेनस्किया फोरमायनाय बादिब्ला मैया रासियानि सान्थ्रिया खोला इउक्रेन मेलिट'पलनि मेयरखौ लांखारो साजि रासियानि दखल खालामगिरिफोरा मेलिट'पलनि मेयर इभान फेदरभखौ लांखारो मिथिनो मोननाय बादिब्ला लांखारजानाय मेयरा रासियानि सान्थ्रिनि मदद खालामनायखौ नेवसिगारदोंमोन बिनि थाखाय बिथांखौ लांखारो बे जाथायखौ इउक्रेननि हादरगिरि जेलेनस्किया भिडिअ मेसेजनि गेजेरजों रोखा खालामो आरो सोंखारिदों बिथाङा बुंदों दि बियो मोनसे गोहो गैयैनि सिन रासियाखौ ISIS उदखारि हानजाजों रुजुयो हादरगिरि बिथाङा लोगोसे इउक्रेननि फरेन मिनिस्ट्रि बिथाङाबो मेयर इभान फेदरभखौ रासियाया लांखारनाया मुलुगनां आयेनखौ सिफायनाय जादों होनना बुंथियो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों